बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ थाबैनो बोख्लायनांगौनि दाबि। गरेश्वर फरायसालिमानि दरखंआव गरेश्वर दखरा एबसु, बहिरिपारा दखरा एबसु, सुख्लाय सेरफां दखरा एबसु आरो गरेश्वर फरायसालिमा दालाय एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनथाम जेंनाखौ लानानै खुद्रि सानदों। गरेश्वर फरायसालिमानि दरखंआव फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम 1 घन्टा खुद्रि साननाय हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि अरायथा गोदानै भाइस चेन्सेलर थिसननांगौ आरो आसामनि रायजो बेंगिरिजों गोजौ थाखोनि बिसावराय आफादजों प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहनि बेले बेजेनि सायाव आबुङै गोनांथार बिजिरसंनाय बे मोनथाम दाबिखौ लानानै गरेश्वर फरायसालिमानि दरखंआव गोख्रों खुद्रि सानदों एबसुआ। जोङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गरेश्वर दखरा एबसु, महरिपारा सुख्लाय दखरा एबसु, लोगोसे गरेश्वर कलेज इउनिट एबसु आरो कलेज इउनियन बडिनि हेफाजाबजों गरेश्वर कलेजनि लांगोनायाव 1 घन्टानि थाखाय धरना होदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां रोखोमनि जेंना जेंगोना नुजाबोगासिनो दङ आरो बे जेंनाफोरा जोंनि फरायसाफोरनि थाखाय आरो बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो फरायसा आरो बे फरायसाफोरनि गार्जेनफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव। दा बेनिखायनो बे समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय बेवहाय जिहेतु सासे भाइस चेन्सेलर दङ, प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह, बिथाङा जिहेतु माने भाइस चेन्सेलर आरो बे भाइस चेन्सेलरा जि धोरोमनि माने बा जि रोखोमै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सालायनांगौ बिथाङा बेबायदि सालायनो हायाखै। गोबां माने गावनि गोहो बोलो बायदि माने गावनि न'खरनि बा बबेबा माने गावनि न'खरनि संख्रि कम्पानि बायदि बिथाङा बेबहार खालामनाय बायदि जोङो नुदों। बिथाङा माने इउनिभारसिटियाव बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव थानाय जिखिनि कलेजफोर दङ बे कलेजफोराव जिबायदि रोखोमै समाव माने आनजाद जानांगौ, मोजाङै माने रिजाल्ट होनांगौ, बेबायदि रिजाल्ट होनो हायाखै। माने बिनि बे सिलेबासफोरखौ जिबायदि सम बायदि होनांगौ बेबायदि होनो हायाखै। दा फाइनाल रिजाल्टफोरखौ बा बायदिसिना माने इउनिभारसिटिनि जे रिजाल्ट बेखिनिखौ बिथांमोना होनो हायाखै, जायनि जाहोनाव जोंनि फरायसाफ्रा गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव थांनानै गोजौ थाखोनि जे सोलोंथाइ लानाय बेवहाय माने गोबां माने खहा जानो गोनां जादों। दा बिनि थाखायनो जोङो गोलाव सम जोङो आन्दलन खालामबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव खालामबाय, मोनफ्रोमबो जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि लांगोनायाव जोङो खालामबाय, रेलि खालामबाय। गुवाहाटियाव जोङो माने गभर्नर रडआव जोङो धरना होबाय, मेम'रेन्डाम होबाय। बेनि गेजेरजों जोङो समाधान नागिरदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिखिनि समस्या नुजादों बेखौ थाबैनो समाधान खालामना होयो। समस्या हिसाबै बेवहाय इउनिभारसिटिनि जे भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह, बिथाङा काराप्टेड, CM भिजिलेन्स आरो माने एन्टि कारापसननि जि इनभेस्टिगेसन, बे इनभेस्टिगेसननि गेजेरजों बिथाङा सासे दायनिगिरि हिसाबै बेवहाय फोरमान ओंखारदों आरो बे फोरमाननि गेजेरजों बिथाङा एरेस्ट जादोंमोन। एरेस्ट जानायनि उनाव बिथाङा बेल लानानै फिन माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने भाइस चेन्सेलर हिसाबै बिथाङा माने खामानि मावफैफिनदों। दा बे खोथाखौ जोङो जेब्ला आसाम गभार्नमेन्टनि सेक्रेटारियेटनिफ्राय मोनसे नटिस फैदों, बे नटिसनि उनाव जोङो मोन्थिनायनि उनाव जोङो गोबांबार सावरायनायनि गेजेरजों जोङो धरना होदों। बिथांखौ जेरैखि जाया बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बिथांनि जि दायनिगिरि हिसाबै फोरमान जाबाय बे फोरमान हिसाबै बिथाङा साजा मोननांगौ, एरेस्ट जानांगौ, जेलाव थांनांगौ बिथाङा, आरो फिन बिथांखौ जाहाथे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलर हिसाबै हरफिना, बिथांनि जायगायाव गोदान सासे जोंनो जाहाथे मोजां सासे भाइस चेन्सेलर हरफिनो, जोङो बेखौ लुबैदों। बिथाङा जोंनि फरायसाफोरजों माने खेला धेमालि गेलेबाय थादों। बिथाङा साख्रि मावनो फैदों, गावनि समसिम साख्रि मावनानै ओंखारलांगोन, नाथाय बिथांनि मावनाय समाव जोंनि फरायसाफोरनि जि जिउ राहा, बे जिउ राहाया माने धंस जायोबा बिनि रिक्सखौ बिथाङा लागोन ना लाया जोङो साननो गोनां जादों। आरो बेबायदि लानो हानाय खुनु बेवहाय लामाबो गैया। ओंखायनो जोंनि खावलायनाया बेसो, जेरैखि जाया बिथांखौ माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो बिथांनि जायगायाव गोदान सासे माने प्रफेसार बा माने भाइस चेन्सेलर जोंनो हरनांगौ।
आरो बिथाङा जिहेतु दायनिगिरि हिसाबै CM भिजिलेन्सनि गेजेरजों ओंखारबाय बिथांखौ साजा होनांगौ आरो हायो बेनि अनगायैबो बिथांनि एगेन्स्टआव आरोबाव माने हाइ इनकुवेरि गोजौ लेभेलनि मोनसे बिजिरसंनाय बे बिजिरसंनायखौ बेवहाय होनांगौ आरो बिथांखौ साजा होनांगौ जोंनि दाबिया बे गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन